Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ हरनाय बहरनाय थाबाय। So दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय आङो न'आवनो नेल एक्सटेनसन खालामनो नागिरदों आरो आखाइनि नङा आथिंनि। ओमफ्राय माने आंनाव गासिबो बुस्थुफोरा दंखाजोबखायो आरो ओमफ्राय बेखायनो आङो सानबाय मा आथिंखौ मानो ओरैनो पार्लाराव थांनानै फैसाखौ गारनो आखाइनिखौबा खालामजायो बाट नै आं आखाइनिखौ गुसुं लाथ'दों आरो बहाबा थांबा बा शुट थाबासो आं लागायगोन दायो लागायथ'ला ओमफ्राय आथिंनिखौ आं दिनैहाय लागायगोन आरो हारसिंनो स' बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै सानबाय ओमफ्राय आंनावहाय जेल बा बेफोरबायदि पाउडार टाइपनि थायोना जितु जेल बानायनानै जे लागायो नेलखौ स' बेखौ लागायलाय आङो जास्ट सिम्पोलहै आङो माबाखौल' लागायगोन आरो ना मा होनना बुङो बे जितु नेल फेक नेला बेखौल' लागायगोन आङो ओमफ्राय बेखौ लागायनानैनो एसे बाफारिं खालामगोन बाफारिं खालामनायनि उनावहाय डाइरेक्ट आङो नेल पलिसखौ एप्लाइ खालामगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो मा होनो आङो जास्ट देखायलांबायल' थानोसै आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो एसेबां माने आंना मा होनो नेल पलिस लगायखानाय दंखायोमोन नालाय सिगांनि आं बेफोरखौ बारा एसेबां माबा खालामला बाफारिं खालामबाय थाला जास्ट आं फेक नेलखौल'सो लागायगोन नालाय बेखायनो जास्ट बाफारिंखौ खालामनानै फेक नेल्सखौ लागायना होनोसै ग्लुआ डेन्जारखा आरोना स' नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर न'आवहाय ट्राइ खालामनोबा एमाजनावहाय मोनगोन आरोना लिंकफोरखौ आं डिसक्रिपसनावहाय होनानै होगोन नोंथांमोनाबो जुदि बे आं बुस्थुफोरखौ पारचेस खालामनोबा अर्डार खालामनोबा आं लिंकखौ डिसक्रिपसनावहाय होनानै होगोन स' नोंथांमोना बेवहाय थुनानैनो अर्डारबो खालामनो हागोन एमाजननिफ्रायहाय ओमफ्राय ग्लुआबो एकदम सुपार डुपारखा बिराद मोजां ओमफ्राय जितु एलइडि दङ ना बे लेम्पआ जितु नेलखौ फोरानोना बेबो बिराद मोजां क्वालिटिनि आं बायनाया आरो ओमफ्राय बे फेक नेल्सआबो बहुत मोजां क्वालिटिनि खिन्थु प्राइसआ एसेबां दाम नङा आरोना बहुत बरियाखा स' नोंथांमोनाबो जुदि खालामनो गोसोबा न'आवनो खालामबानो जाबाय मानोथो पार्लाराव थांनानै फैसा खरस खालामनो नङा होमबा आखाइनिखौ खालामजायो माने आखाइनिखौ आगसिथिंनिखौ आं गावनो हागोन आरोना खिन्थु आगदाथिंनिखौबा मानसि नांगौ जायो नालाय ओंखायनो दिगदार जायो ओंखायनो न'आवनो खालामनो हायो आसुगुरनिखौ आथिंनिखौ स' नायलांबाय थादो स' आं दायो नेल एक्सटेनसन खालामनायनि सिगां एसे फ्रेश जानानै लाबाय ओमफ्राय स' मोखांखौ फ्रेश खालामनायावहाय आङो मा इउज खालामगोन आं बेखौ नोंथांमोनजों दिनै शेयार खालामसै बेनो जाहैबाय आंनि फेभरेट मोनसे ब्रेन्ड बेनो जाहैबाय इटारनेल आयुर्वेदा स्किन लाइटिं अइल्स स' दायो आङो मोखांखौ मोजाङै सुनानै लाबाय मोखांखौ मोजाङै सुनानै लाखांनायनि उनावहाय नैबे इटारनेल आयुर्वेदा जितु स्किन लाइटिं अइल दङ बेखौहाय 3 ड्रप्स मोखाङावहाय आरामहै 7 मिनिटसो मासाज खालामनांगौ मासाज खालामनायनि उनावहाय आरो बिनि उनावहाय नोंथांमोना इटारनेल आयुर्वेदा जिहेतु लेमन एन्ड हानि फेस वाश दङ बेजोंहाय मोजाङै मोखांखौ सुनानै लादो अब्लानो मोननो हागोन नोंथांमोना मोजां मोनसे ग्ल'यिं स्किन मोननो हागोन आरो नोंथांमोनाथ' मिथिखायो हानि आरो लेमना जोंनि स्किननि थाखाय बेसेबां गोनांथि स' आसा खालामो नोंथांमोनाबो बे इटारनेल आयुर्वेदा स्किन लाइटिं अइल जिहेतु दङ आरो मोनसे जाहैबाय इटारनेल आयुर्वेदा फेस वाश हानि एन्ड लेमननि स' बेखौहाय नोंथांमोना इउज खालामगोन होननानै आं आसा खालामो आरो मोजां रिजाल्ट आंनि बायदि मोनगोन होननानै आं बेखौबो आसा खालामो स' दिनैहाय नेल एक्सटेनसन खालामनायावहाय जोंनो नांगोन नैबेखौ आरो बेनि उनावहाय फेक नेल्स काटार जिहेतु नेल काटार बेखौबो नांगोन आरो नांगोन जोंनो बाफार नैबे वाइट कालार एन्ड पिंक कालारा बाफार ओमफ्राय नैबेबो पिंक कालारा जाहैबाय नेल काटार ओमफ्राय फेक नेल्स अभियासलि 0 to 9 साइज ओमफ्राय गाम नांगोन आरोबाव नै पिंक कालारनि नेल माने नेल पलिश लागायगोन नालाय बेखौ ओमफ्राय आरो नेल रिमुभारखौ नांगौ
नै आंना सिगांनि नेल पलिश एसे दङमोन आरो बेखौनो आं बाफारिं खालामबाय थादोंमोन ओमफ्राय नेल एक्सटेनसनखौबो नै आखाइनिखौ बख'बाय आरो आङो ओमफ्राय नोंथांमोना नै आसुगुरखौ एसे गोलाव नुदोंना बेयो आंनि रियेलखा आरो ओमफ्राय रियेला एसे बोरैबा हाफ खन जालाङो बाट आङो एसे स्कुवेर शेप थानाय आराम गालदाबदाबखौ मोजां मोनो आरो ओमफ्राय दायो फेक नेल्सखौहाय आं चुज खालामनोसै नाम्बार वाइसै बबे मोनसे आसियावहाय बबे मोनसे नाम्बारा जागोन बेखौ नायनानैसो होनाय जागोन आरो नै बियो दायो एसे फिसा जादोंना स' गोदोरखौ लागोन बा गोदोर जानायनिखाय एसे फिसाखौ लागोन आरो एसे खनाखौ काट खालामनांगौ होमबानो कमफर्टेबोलसिन जासिनो आरो एसे खनाया माने बिजौ थायो नालाय सुखाङो आरो साइडनि आथिंनि मोदोमावहाय आखाइयावबो बिदिनो सेम बेखायनो बे नेल काटार जे लादोंमोन ना आङो बेजोंहाय काट खालामनांगौ आरो अब्लाना मोजां बाराद्राय बाफारिं खालामासै आङो बाराद्राय बाफारिं खालामोबाना अरिजिनेल नेला बेयो गोबा जालाङो ओमफ्राय नै दायो गामखौ लागायबाय डाइरेक्ट आथिङाव माखासेया बिदि फेक नेल्सआवबो एप्लाइ खालामो बाट डाइरेक्ट आथिङाव होबाथाय बांसिन माने मोजांसिन जानाय बायदि मोनो आरो आङो बेखायनो लागायबाय ओमफ्राय नै आङो खनाखौ हानानै लाखानानै सब सेलेक्ट खालामना दोनखाबायमोन आरो आसि बिमानिया बिमानि सेकेन्डनिया सेकेन्डनि थार्डनिया थार्डनि बेबायदि आरो ओमफ्राय दा नै बहुत बरियाहै लगायनानै होखांबाय बरिया जाखाबाय बेयो गखाला आरो सौदोबाबो बरिया बाराद्राय नास्ताब नाङा सादो इथिं नास्ताब नास्ताबद्राय नाङा सादोलै नास्ताब नांला इथिंनिखौ बाराद्राय सोना होदोंमोन नोङो नै मायावबा सादोबाल इयो मायावबा सादो इयो नैथिं बाराद्राय नांबाय जाबाय नै आंनि फाइनेल लुकआ गिबाय नामा नोंथांमोना आं बेबायदि मोदाय बैसा गोलाव लाया आरो दायो सब माने लागायखांजोब्बाय ओमफ्राय दा बाफारिं खालामनोसै माने बै लागायनाय फेक नेल्सआ एसे गोजौ जाना थायोना स' बेखौ बाफारिं खालामोबा प्लेन जागोन आरो ना रियेल बायसा ओमफ्राय नैबे नेल काटारजोंहाय काट खालामनोसै बेसेखिनि लेंथ नांगौ आंनो आं स्कुवेर शेपखौ मोजां मोनो माने सोरबा राउन्डबो खालामो स्कुवेर खालामो माने जायखिजाया आरो गोसो बायदि स' आं माबायदि खालामो नायलांबाय थादो बाराद्राय गुसुं नङा दे रयसां नङाब्रा नायसां नांबावगौसो गुसुं खाम बाङाय एसांद्राय नङा बाङाय गुसुं नांबावगौ बाङाय गोरबोबाथाय जादों बाङाय आंना नायनायाव उनथिंजाय बाङाय दे बाङाय जाबाय दे गोलावद्राय जादों जागोन दे दे खादार नांबावगौ नांला दे आंथ' दा मेगनजों नायनो हायाखै नुवाखै आं मानो उन्दुनो ओंखारना बे उन्दुनो ओंखारबाय नामा नों बोरैबा रोब मोनदों बिदि सिदा सुनांगौलै मा मिनिया खेख्रा खुख्रा बायो होनबाथाय सिदा हु बिदि जाबाय दा बिदि सिदा हु जायाखै एख' होआखै होनबा बिदि समान खालामबाय आं
이게 막 방에 바이라라 가버니. 나이라 맞춰 주는 꼴에서 큰거 집는 이거나. 그 방에 좀. 그러면 이제 간 거. 뭐 빨리 잡을래 깔아면 지금 봐. ang 모장 문을 타. 이 빅바시가 saya silina. 이쪽 방에. 자드 당만 하나. ang mo장 문이 깔아. 너무 쓰잖아. 그럼 그냥 내 코 링하고 놓고. Marang 이 싱킹 senang tuh nana kita ayo ang halal ada lelah thalat tuh sih nai lepun ang bean 뭐야? saya dong ibu lima 산 이거 구말 좀 브라다. 우르포. oh hidup gara tuh ibu nalai kan hidup gara 이거 배워. oh inilah burbok Nilai ayo bukan nih abu. Iku lima punang pak ang halal ini ke. Iku punang panang na. Asu tuh nunggu. Nunggu ibu suka nang kena mamba. Iku sunan nunggu. 그냥 건 도로 막 뜯는다. Disu. 그냥 말건. Su. 그냥 라서 신나다. Nang liya. 이거 돈 신난 거. 남은 도로 이거. 대. 무슨 건 돼? Iya icing setakut. 뭐게? Iya yang setai. 뭐그? De. Iru nang susi ngelil. 이 펄기들 알리는 시간. Nungal le. De cái này. Ibu tua iyo setai yo. Ilai iyo. Bai. Isi yo hap gun. Ilai. Ilai. De. 이게요. Iya. 이요. 있지. 무슨 일이야, 시엔도 공부. Ilai. Duh, ini 진짜 왜냐? 이 슈기들아 익시는. 네, 이거 좀 돼. 이 술래냐, 이 스타메도 좀. 네. 이거는 내가 건. 스포르다. 돈 란 토바라 시다 좀 미샬. 스타바. 내 낭부 좀 신나이다. 이제 안 돼서. 지금 그래서 낭시보다. Sunay lemon sunay na lamay from try 60 okay. So ten नै माबायदि नुखो नोंथांमोना खिथाहरबानो जाबाय माने सोरनिबा जुदि अरिजिनेल आसुगुरा जुदि गोबाबा नैबेबायदि लगायनानै माने टेम्परारि माने एसे गोबावनो थाङो थांनाया बरिया जायो आरोना बेफोरबायदिबा आं पिंक कालारखौनो लगायबाय स देट एसे मोदोमखौबो गुफुर नुखाङो ना बेबायदि आरो आंनि आथिङा साइज गैया दे जास्ट इगनर खालाम आंनि आथिंखौ बाट जा एसे हायो आं मोजां खालामनानै लाबाय आरो